हेलो लोगोफोर दिनै प्रमोद बर'नि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुलनाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दिनै BTR सुक्ति खालामनानै लाबोनानै प्रमोद बर'आ मा खालामदों नोंसोर मिन्थिगौना रायजोफोर प्रमोद बर'आ मा मावदों मिन्थिगौना दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन टुडे आइ विल टेल इउ लोगोफोर नोंथांमोना मोजां फुल कनसेन्ट्रेसन लानानै भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट नाय अब्ला नोंथांमोना प्रपारलि बुजि मोनगोन दिनैनि दिनाव BTR सुक्ति जानाया अलमोस्ट 3 years रानिं जाबाय बेखौ बयबो रायजो राजाया मोनथिगौ बाट दिनैनि दिनाव बिथांमोना जि एसुरेन्स होनाय जि कमिटमेन्ट होनाय बेखौथ' मावनो हाखाया बे बेखारखा आरो बिथांमोना मोनसे टाइमाव बखिदोंमोन हाग्रामाखौ दा जोंनि माने जि फर्मार माने गोदोनि फर्मार चिफ अफ BTC हाग्रामा महिलारिखौ माने फिसा फिसा दायावनो दरना होनाय माबा माबि प्लास्टिक बानायनानै सावनाय मुसुखा बानायनानै सावनाय दिनैनि दिनाव प्रमोद बर'खौलाय मानोथो आबसुफ्रालाय मानोथो दरना होनो हाया मानो मुसुखा बानायनानै सावनो हाया जाहोना मा नोंथांमोना सानदो रायजोफोर दिनै हाग्रामाया जाथिनि थाखाय बहुद खामानि मावदोंलै बेखौ धन्यबाद होनांगोन दिनै हाग्रामाया BTC सुक्ति खालामनानै लाबोआमोनब्ला बेबायदि जोंनाव हिउज डेभेलपबो जानाय नङामोन दिनैनि दिनाव बेबायदि माने गिदिर माने इनस्टिट्यूशन बा कलेज इउनिभार्सिटी एभ्रिथिं बेबायदि लामा थामा बेफोरो जानाय नङामोन दिनैनि दिनाव बिथांमोना माने लाजिनो रोङा प्रमोद बर'आ ओरैबायदि माने गावखौनो ओरैबायदि वान मेन आर्मी बायदि माने नो वान इज गुड बे स्टाइलनि आरो आइ एम द बेस्ट बिदि खिन्थु रावबो गोरों गैला गावल' गोरोंजोबसै नै बेबायदि स्टाइलाव प्रमोद बर'आ सरकार सालायगासिनो दङ ओमफ्राय मोनसे मेन खोथाया जाहैबाय रायजोफोर BTR सुक्ति खालामनानै बर'नि जि हप्स एन्ड एसपिरेसन बेखौथ' फोजोबखाबाय फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैनानै फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड होननानै लिरनानै गारबोदों खिन्थु हाग्रामाया बेबायदि लिरनानै गारबोआखै नोंथांमोना फराय MOS खौ फराय BTC एकर्डआव मा लिरनाय दं आरो BTR आव मा लिरनाय दं बेखौ कम्बाइन खालामनानै नोंथांमोना एबा कम्बिनेसन खालामनानै नाय कम्पेयार खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नुगोन बिनि फारागथिया मा डिफारेन्सआ मा दङ अबे मोनसेया मोजांसिन नोंथांमोना बेखौ मोजाङै एनालाइसिस खालामोब्ला मोनगोन दिनैनि दिनाव बिथांमोना रायजो राजानि जौगानायनि आरो थांनानै थानाय हा हु संरैखा खालामनांगौनि थाखायनि UPPLखौ सापर्ट खालामनानै देरहाहो होननानै इलेक्सननि केम्पिंआ बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना बे एकर्डआव मा लिरनानै लाबोदों रायजो राजाफोरा मिन्थिगौना जोंनि बे गोरिब गुन्द्रा गामि ओनसोलनि रायजो जानाय लेखा फरा रोङि आइ आफा बा जाम्बि जाम्बाफ्रा दिनैनि दिनावथ' लेखा फरायनो रोङा ना नाथाय दिनैनि दिनाव प्रमोद बर'आ बेखौ खोन्थाना लानो हायाखै दिनै प्रमोद बर'आ BTR सुक्ति खालामनानै लाबोनानै ओरैबायदि लिरदों बे MOS आव जायखौ मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट होननानै बुङो एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआव लिरना लाबोदों जोंनि BTC एबा आसामाव जेसेबां थानाय ग्राजिं लेन्ड कास्ट लेन्ड दं बेखौ सरकारा स्ट्रंलि इनिशिएटिभ लागोन बेखौ रिभिउ खालामनानै नायगोन नोंसिनि गामियावबो जुदि कास्ट लेन्ड ग्राजिं लेन्ड दङब्ला बा जोंनि गामि बा एनि प्लेस जुदि ग्राजिं लेन्ड कास्ट लेन्ड दङबा बेखौ रिभिउ खालामनानै सरकारा लाजोबगोन होननानैसो लिरनानै लाबोदों दिनै बिथांमोना हा होनो होननानै बुंदोंमोन डिउरिं द इलेक्सन केम्पिं गिदिर एसुरेन्स होदोंमोन नाथाय बिथांमोना दिनै हा होनायनि अनगायै दिनै रायजो राजाफोरजों प्ले खालामग्रोदों प्ले खालामनानै माबा मोनसे होनांसिगोन नैबेबायदि स्टाइलावसो दा बिथांमोना गावसिनि पलिटिकेल केरियारखौ गिनानै बिथांमोना दिनै थास्लिफ्लादों रायजो राजाफोरखौ दिनै एकर्डआव बिदि लिरबोनानै लाबोनायनि थाखायनो दिनै सरकाराबो दिनै बेबायदि उटसेट इभेक्सन खालामनो बेबायदि चान्सखौ मोन्दों फर्सफुलि बेफोरबायदि माने डिमलिस खालामदों बबेबा चार्चनो बबेबा ख्रिस्टानफोरनि गिर्जा बबेबा न' बां एनिथिं बिथांमोना दिनैनि दिनाव बेबायदि इभेक्सन खालामदों BTR मोननानै मर पावारफुल जानांगौ ना बेफोरबायदि जोंहा दुखु खस्थ' सहायनांगौ ओरैबायदि दुखुनांथाव भेरि आनफर्चुनेट रायजो राजाफोर ओंखायनो नोंथांमोना कनसियास जानाया मोजां जायनि थाखाय दिनै बिथांमोनहा लाजिदों सैथो खोथाखौ बुंनो हाया बिसोरनि खोथाया मोनसेबो भेलु गैया गासिबो खोथाया भेलुलेस मोनसेबो एक्सेप्टेबल नङा एभ्रिथिं इज आनएक्सेप्टेबल जायनि थाखाय बिथांमोना दिनै बेफोरबायदि थगायबाय थानायनि थाखायनो दिनै बिथांमोना गावसिनि पलिटिकेल लाब एबा केरियार एबा स्ट्रेटेजि खालामबाय थानायनि थाखायनो दिनै बिथांमोना गावसोरनो गाव सोमब्रदों दिनै हाग्रामाखौ मानिनांगोन
हाग्रामानि दैदेननायावनो हिउज डेभेलप जादों बिथांमोना जायाखै होननानै बुंबाय थायो दिनैनि दिनाव नोंथाङा प्रमद बर' 11 बोसोर नोङो आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव थाबोनानै बर' रायजो राजाफोरखौ मानो थगायबोखो 17 बोसोराव मानो थगायखो गामिनिफ्राय 10 थाखा 20 थाखा खांनानै मिटिं दावथिनाव नोङो गामि ओनसोलनिफ्राय फैसा खांहोदोंमोन आरो मिटिंआव थाङाब्ला खनामोन न'खरसेयाव 200 माब्लाबा 100 माब्लाबा 20 थाखा बै टाइमाव जेब्ला बिपिएफ सरकार दङमोन बे टाइमाव इउपिपिएल आबसु आरो बिपिएफ खुनु डिफारेन्स गैयामोन एनि हाउ जोंहा बड'लेण्ड सेपारेट स्टेट एबा स्टेटखौ मोननांगौल' खुनु गावजों गाव कनफ्लिक्ट आरो कनस्पाइरेसि जानांगौनि खोथा गैया होननानै बिथांमोना सानदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोंनि बर' जाथिखौ सोखावग्राया नाम्बार 1 आव प्रमद बर' आरो आबसुफोर डिभिसिभनेसखौ सोर खालामदों आबसु बे सिदा खोथा अबियासलि दिनैनि दिनाव बेखौ बयबो रायजो राजाफ्रा बुंखागोन दिनै बर' रायजो राजाखौ गावसाग्राफ्रा माने खावनै खालामग्राया मोननै बाहागो रानग्राया आबसु आरो प्रमद बर' 1 नाम्बाराव प्रमद बर' 2 नाम्बाराव दिपेन बर' लाजिनांगौलै नोंसोरो जाथिनि मावनायनि खामानि खोथा बुङो दिनै बेफोरबायदि मुहुर्तआव बिसोर ओरैबायदि सियाल मानसि मोनसिगौ रायजोफोर प्रमद बुंनो हायिखौ दिपेन बर'आ बुङो दिपेन बर' बुंनो हायिखौ प्रमदआ बुङो ओइ सार ओरैबायदि जाबायलै बेखौ माबाफोर खालामजागोन नामा मा इनिशिएटिभ लानांगौ नै दिपेन बर'आ प्रमदनाव बिदि फन खालामनानै कनसेप्ट लायो आरो जेब्ला माने प्रमद बर'आ बुंनो हाया दिपेनाव फन खालामगोन ओइ बेखौ बिदि खालामजासिगोनदां नै बेफोरबायदि दिस इज व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स प्रमद बर' आरो दिपेन बर' लाजिनांगौ नोंसोरो आरो फाइनालि जोबथारनाय आं रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो नोंथांमोना कनसियासनेस जानाया मोजां एनिवे लोगोफोर थेंक इउ सो माच